खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनि थाखायबो साख्रिनि खथा खालामनाय जागोन बुंदों प्रमद बर'। लंकानि खाखियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। मावरिया गथ'फोरनि थाखायबो 30% रिजार्वेशन खालामनो अरूप कुमार देआ दाबि खालामदों। हिमन्तनि केबिनेटआ निजुत मायना बिथांखिखौ गनायथि होबाय। फरायसुलिफ्रा आखाइ खरसा मोनसिगोन। एबसुआ 37थि बडलेण्ड मुंख्लं सान फालिदों। 22 जुननिफ्राय अम्बुबासि मेला जिल्ला खुंथाया माखासे नेमखान्थि फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय रायमना प्रेस क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा थान्दै जथुम्माजों लोगोसे 37थि बडलेण्ड मुंख्लं सान फालिनाय हाबाफारिया दिनै गाहामै गाहाम जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों हारियानानि प्रफेसार रमेश चन्द्र भारद्वाजा। जर'खा आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'। बिथांजों लोगोसेनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', इएम रन्जित बसुमतारी, उकिल मुसाहारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसेनो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसेनो रायमना ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनो मुंख्लंफोरखौ मान बावनानै लासैनो मुंख्लं नखरफोरनो एक्स ग्रेसियाखौ होनाय जागोन आरो बिटिआरआव ओंखारनाय साख्रियाव मुंख्लं नखरफोरनि थाखायबो साख्रिनि खथा खालामगोन होननानै फोरमायदों। लंकानि खाखियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। दिनै फुंबिलिनि सोरांसे समाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय माब्रै मैदेरनि फालोआ लंकानि खाखि टिला बाजाराव न' बां सिफायनानै उदखार खालामफैदों। रिपर्ट बायदिब्ला मैदेर फालोआ टिला बाजारनि 2000 बिगा बिहारि बस्तियाव हाबफैनानै सुन्दर हरिजन मुंनि सुबुंनि न' बां सिफायनानै बाख्रिनि माइ जालांदों। बेनि अनगायैबो बारिनि गय, नालेंखर आरो गुबुन गुबुन बेसेन गोसा दंफांफोरखौ सिफायनानै थेर-बेथेर खालामलांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 2 जुन खालि सुन्दर हरिजननि न'खौ हाग्रानि मैदेर फालोआ थेर-बेथेर खालामलांदोंमोन। बेनि उनाव बै न'खौनो फोसाबफिननानै थानो लादोंमोन। नाथाय दिनै फुंबिलियाव हाग्रानि मैदेरा सुन्दर हरिजननि न'आव फिन गाग्लोबफैदों आरो थेर-बेथेर खालामलांदों। बबेखानि दिनै फुंबिलियाव मैदेर फालोआ जगदीश जाधव, ज्योतिष जाधव, मिथुन दास आरो सुबोधि देवीमोननि न'आवबो गाग्लोबनानै खहा खालामदों आरो बारिनि गय नालेंखर बिफांफोरखौबो सिफायनानै सिलिंखार खालामलांदों होननानै मिथिनो हादों। हारिनि थाखायल' नङा, बिमा-बिफा गैजायै मावरिया गथ'फोरनि थाखायबो 30% रिजार्वेशन जानांगौ होननानै दाबि खालामदों बिटिआरनि सावस्रि बिफाननि इएम अरूप कुमार देआ। मिथिनो हानाय बायदिब्ला अदालगुरि जिल्लानि माजबाद बिधानसभा बियाबनि बेन्दोंआव थानाय बरजारनि श्री श्री फाग्ला बाबा मन्दिराव दावबायनाय इएम अरूप कुमार देआ गिबियाव गबिन्दनि मन्दिराव खर' गंग्लायनानै बोर लायो आरो बेनि उनाव मन्दिर सामलाय आफादा बानजायनाय मोनसे गेवलां मेलाव बाहागो लानानै मावरिया गथ'फोरनि थाखायबो 30% रिजार्वेशन लाखिनांगौ होननानै बुंथियो। अरूप कुमार देआ श्री श्री फाग्ला बाबा मन्दिरनि थाखाय 50,000 रां अनसुंथाइबो होबोयो। रिपर्ट बायदिब्ला बिटिआरनि इएमआ सा 28 मावरिया गथ'फोरजों लोगोसेनो सावरायनानै फैबाय थानाय गोलोम बोथोरनि बन्दनि समाव मथुरानि बृन्दाबनाव लांगोन होननानै खोथा होबोदों। बेल' नङा, धोरोमारि सोलोंथाइ लानो थाखाय गथ'साफोरखौ एसियानिनो देरसिन थानसालि नवद्वीप मायापुराव दैथायहरनोबो थांखि लायो अरूप कुमार देआ। रायजोनि लाख लाख फरायसुलिफोरनि थाखाय मोजां खौरां।
थांनाय समफ्राव गोख्रोङै सावरायजानाय निजुत मयना बिथांखिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआ गनायथि होनानै बे मोजां खौरांखौ लाबोदों आरो दानिफ्राय फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसुलिफ्रा दानफ्रोमबो आखाइ खरसा मोननो हासिगोन। गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों 11 थाखोआव मुं थिसननाय साफ्रोमबो फरायसुलिफ्रा गोलोम बोथोरनि बन्दनि दाननैखौ नागारनानै गुबुन दानफोरनिफ्राय 1000 राङै मोनगोन। 12 थाखो जोबजासिम दानफ्रोमबो 11 अक्ट'खालि बे रांखौ मोननो हागोन फरायसुलिफ्रा। बेबायदिनो ग्रेजुवेट थाखोआव फरायनाय फरायसुलिफ्रा दानफायाव 1250 रां, पोस्ट ग्रेजुवेट आरो बिएडआव मुं थिसननाय फरायसुलिफ्रा 2500 रां मोननो हागोन। नाथाय बेनि थाखाय माखासे नेमखान्थिबो थि खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला एचएसआव स्कुटि मोननो हानाय फरायसुलिफ्रा बेनि खाबुखौ मोननाय नङा। नाथाय सोरबाया गोसो जायोब्ला बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसे खाबुखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मन्थ्रि, एमएलए आरो एमपिनि फिसाजोफ्रा बे खाबुखौ मोननाय नङा। बेसरकारि एबा प्राइभेट फरायसालि आरो फसंथाननि फरायसुलिफोराबो बे बिथांखिनि थाखाय आर'जलाइ होनो हानाय नङा। नाथाय फेन्सार फरायसालिमानि फरायसुलिफ्रा बेनि खाबुखौ मोनगोन। जुलि जानाय आरो फरायसालिमा नागारनाय फरायसुलिफ्राबो बे बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा। नाथाय पोस्ट ग्रेजुवेटनि समाव जुलि जानाय फरायसुलिया बे बिथांखिनि मुलाम्फाखौ मोनगोन। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय बे राहाखौ लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। बबेखानि देग्लाय 60% मोननाय फरायसुलिफोरानो स्कुटि मोनगोन। नाथाय फैगौ बोसोरनिफ्राय 75% मोननाय फरायसुलिफोराल' स्कुटि मोननो हागोन। निजुत मयना बिथांखिनि थाखाय खनसेल' फर्म फिलआप खालामनांगोन आरो रांखान्थियारि मोजां नखरनि फरायसुलिफ्रा गोसो जानानै बे बिथांखिखौ लायालासे थानोबो हागोन। फैगौ 11 अक्ट'बरनिफ्राय बे बिथांखिनि रांखौ होगोन। बे बिथांखिनि थाखाय बोसोराव 300 कौटि रां खरसा खालामनाय जागोन। फैबाय थानाय 5 बोसोरसिम बे बिथांखिनि राङा 1500 कौटि जाहैगोन। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि आर'जलाइखौ जुलाइ दाननिफ्राय रानगोन आरो गासैबो कलेजफोराव दैथायहरनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। एबसुआ दिनै 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै मिरु एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों जर'खा थान्दै जथुम आरो 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान खुंदों। नैथि साननि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर'आ फैबाय थानाय 6 दाननि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनो सोरखारखौ खावलायदों आरो 6 दाननि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा आबुङै मावफुंजायाब्ला फिन सोमावसारनाय जागोन होननानै दिपेन बर'आ गावनि बिबुंथिनि गेजेरजों हुमखि होदों। हाबाफारि बायदियै बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारिया। मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' एमएलए परमेश्वर ब्रह्मआ आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोजेनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया। फैगौ 22 जुननिफ्राय गोहोनि बिमा कामाख्या थानसालियाव जागायगोन अम्बुबासि मेला। 22 जुननिफ्राय 25 जुनाव जोबगोन अम्बुबासि मेलाया। बेखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया माखासे नेमखान्थि आरो बिथोनफोरखौ फोसावदों। जिल्ला खुंथाया नेमखान्थि फोसावनाय बायदिब्ला देग्लायनि अम्बुबासि मेलायाव सिगां बोसोरफोरनि बायदि भिआइपि आरो भिभिआइपि पास आरो जुनिया खाबुफोर थानाय नङा। गासै भिआइपि, भिभिआइपि सिबियारिफोरा सरासनस्रा सिबियारिफोरजों लोगोसे जयैनो मोनसे सारियाव थानानै बिमा कामाख्याखौ दर्शन खालामनो नांगोन। बेनि अनगायैबो कामाख्या थानसालियाव हाबग्रा लामाया मोनाबिलि 8 रिंगायावनो बन्द जागोन। मोनाबिलियाव पान्डु घाटनिफ्राय कामाख्यानि लामाया बन्द जागोन। मख'नो गोनांदि सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो अम्बुबासिनि गुबै बेखेवनाय हाबाफारिया बुरलुंबुथुर दैमानि पान्डु गाथोनाव जागोन।
अम्बुबासियाव फैनाय सिबियारि आरो आलासिफोरनि थानायनि थाखाय भान्डु गाट होनावनो बादा बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो कामाख्या जंक्शननि साखाथियावनो सिबियारि आरो आलासिफोरनि थाखाय बादा बानायगोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।